What's up, lovely people, guys? नोंथांमोनखौ आंनि YouTube channel फिन खेबसे बरायहरफिन बावनाय जाहैबाय। So guys, नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा फटाफटनो साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामना लादो मानोना जेब्लानो आं सिगां भिडिअ होयो अब्लानो नोंथांनि मबाइलावहाय नटिफिकेसना सहैयो। अब्ला दिनैनि भिडिअखौ जागायजेननोसै। So दिनैनि भिडिअआ गाइस आं नोंथांमोननो भिडिअआव पासवार्ड गैयै भिडिअ होगोन जाय बिथांमोना नायनो रोङाखैमोन नोंथांमोना दिनै नायनो हासिगोन आरोना। बेनिखायनो नोंथांमोना दिनैहाय बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम मानो होनब्ला नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामना होब्लानो जाबाय मानोना बे भिडिअआव पासवार्ड थानाय नङा आरो जाय नायनो गोरों नोंथांमोना दानि होनाय भिडिअखौहाय नायदो बे स्क्रिनावहाय जाखांनाय दङ भिडिअनि पासवार्डआ बेनिखायनो बे भिडिअखौ नायग्रोना थाबानो जाबाय आरो जाय नायनो रोङाखै नोंथांमोना नेथ'ब्लानो जाबाय आरोना। आङो दा मोनायावहाय होगोन भिडिअखौ मोनानि 7टा बा 8टा बे मोननै टाइमावहाय नोंथांमोना नेनानै था आरोना अनलाइन थाबाय था नङाब्ला आं बारा गोबाव दोननाय नङा भिडिअखौ डिलिट खालामफिनगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना लिंकखौहाय पिन कमेन्टआव मोनगोन पिन कमेन्टखौ बुजिखायो आरोना गोबाङा बुजिगोन ओमफ्राय सोरबा जुदि बुजियाब्ला नोंथांमोना जानाखि कमेन्ट खालामो कमेन्ट लिरो बेयावनो कमेन्टआव बयनिबो सिगाङाव थागोन पिन खालायना दोननाय नालाय सिगाङाव थागोन बेयाव नोंथांमोना थुनानै जइन जाब्लानो जाबाय टेलिग्राम लिंकआव टेलिग्राम लिंकनि हाबनानै जइन जानानै लाग्रोदो नोंथांमोना ओमफ्राय आङो बयबो हाबनानै लाग्रोखा दानो जुदि नायदोंब्ला नोंथांमोना नायदो ओमफ्राय जइन जानानै लादो टेलिग्राम ग्रुपआवहाय ओमफ्राय आङो बेयाव भिडिअखौहाय होगोन गासैबो भिडिअखौ होगोन मानो होनब्ला जानाखि आङो भिडिअखौ पासवार्डजों होना दोननाय दंमोन बेफोर भिडिअखौ गासिबो पासवार्ड गैयि भिडिअ दिनै होगोन ओमफ्राय बारा गोबाव दोननाय नङा बेखौ 3 घन्टाल' दोननाय जागोन गाइस मोजाङै खोनासंबाय 3 घन्टा जेनेबा आं 7टायाव भिडिअ होयोबा 7टा 8टा 9टा 10टासिमावहाय बे भिडिअआ गासिबो डिलिट जाफिनजोबगोन आरो ग्रुपआबो डिलिट जागोन बेनिखायनो दिनै अफार आरोना बेयो नोंथांमोननिसिम नोंथांमोना बेखायनो थाबैनो जइन जाना लादो आरो जायनाव टेलिग्राम गैया नोंथांमोना टेलिग्रामखौहाय डाउनलड खालायनानै खुलिदो अपेन खालायना लादो ओमफ्राय जानाखि आं जेब्लानो लिंक होगोन अब्ला नोंथांमोना जइन जाना लादो बास नायदो। अरे नंबर 2 रिकॉल सेंटर से चलो भाई। Help! Please recall me. Help! Awesome. Help! Help! Get in the car. Impressive. Please recall me. Awesome. Please recall me. Recall me. Awesome. Awesome.